Welcome to my channel. आं दिनै नोंथांमोननो देखायगोन गोथाव ओंख्रि संनाय आरो जानाय। दा संगासिनो दङ ना खर'खौ आङो। हेलौ। नै जोंना फिसालायाबो सङो। ना खर'खौ मुरि खन्था बानायदों आरामनो। आरो नैबेजोंहाय बान्दा कबि आलु ओमफ्राय ना गोरान बरिया गोथाव जायो। खारै एसे होदों, खारै एसे होनानै बरियाहाय दा संगासिनो दङ। बर'आ बेबायदिनो ओंख्रिखौ जायो। आज मैं दिखाएगा आप लोग को बोरो कैसा खाना खाता है और कैसा चलता है। आज बना रहा है फूलगोभी आलू और सुकन मछली और उसके साथ साथ मछली का माथा मुरी घंटा बनाया, उसको थोड़ी देर की बाद खाएगा। रेडी जाबाय, नै जों जानो थाखाय थाम थिम जाबाय। बिराद गोथाव। नैबे जाहैबाय गुदुं ओंखामाबो नै जोंना फिसालाया जागायबाय नै। माबायदि बाबा, गोथाव ना? बानलु गोसा ना? हायो गोथाव खानै। टेस्टी। Sirbo. Kopi. अन्नानै बयबो आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम, मानोना बिदि संनानै नोंथांमोनाबो मालाबा जा, बिराद गोथाव जायो। आलु गोसाबो जायो। ओमफ्राय जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बै रेड कालारनि दामानखौ वाइट खालामदो। यस, आरो नटिफिकेसनखौबो अन खालामनानै लादो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोननियाव सहैनो हायो। थेंक इउ वाचिं, बाय बाय।